जोङो 40 समष्टियाव बेनिफिसारिफोरखौ लानानै जोङो मिटिं खुंगासिनो दङ। बिनि गुबै जाहोना जाबाय भारत सरकारनि जिखिनि स्किम्स दङ, आसाम सरकारनि जिखिनि स्किम दङ आरो लोगोसे जोंनि काउन्सिलनि जिखिनि स्किम्स दङ बेफोरखौ रायजो राजाफोरनो जोङो गेबेङै मिथिहोनांगोन। रायजो राजाफोरनो मालाबा अफिसारफोरा मोजाङै मिथिहोआ आरो बिनि थाखायनो जिखिनि लाब मोननांगौ बेखौ बिथांमोना मोना। बे खोथाफोरखौ जेला आं मिथिबाय जे गुबुन गुबुन जायगाफ्राव नैबे जोंनि मोजां मोजां स्किम आलारि सोरांखौनो होन, अनसाय बिथांखिनि होन, माइनाव सोरांखौनो होन, गियान सोरांखौनो होन, बेफोरखौ जोबोद लाब जादों, नाथाय रायजो राजाफ्रा मोजाङै मिथियाखै। दा बिनि थाखायनो खावलायनायखाय जोङो गासै 40 समष्टियाव जोंनि बेनिफिसारिफोरनि मिटिं लादों आरो मोनफ्रोमबो मिटिङानो मोजां जादों आरो रायजो राजाफ्रा दायो आङो सानदों जे गासैबो स्किमखौ मिथिनो हाबाय आरो बिनि लाबखौ बिथांमोना फैबाय थानाय समाव मोजाङैनो लानो हागोन। गोबां रायजोफोरा दिनै बाहागो लादों, बेनि थाखाय स्पेसियली भेरगावनि थाखाय नोंथांनि फारसे आङो भेरगावनि आइ आफा रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावो। आं दिनैनि बाथ्रा नङा, प्राय 30 बोसोरसो सोमावसारनायनि समावबो भेरगावनि रायजो राजाफोरखौ अराय सम मोनबोदों जोङो। जोबोद मोजां, साननाय हनायफोरा जोबोद पजिटिभ, माहारिनि थाखाय अरायबो सानो। दा भेरगाव ओनसोलाव बिनिखायनो जोङो बेवहाय खेराइसालि मोनसे लुनायनि थिग खालामदों। बिनि कनसालटेन्टआ बिनि डिजाइनखौ खालामजोब्बाय, बियो भेरगावआवनो लुनाय जागोन। आरो बेजों लोगोसे भेरगाव ओनसोलाव जोङो मोनसे स्टेडियाम आं थांनाय बोसोराव फोसावदोंमोन, स्टेडियाम नङा एकाडेमि। जोंहा देबनाथ बसुमतारिनि मुङाव मोनसे भलिबल एकाडेमि, बेखौ थाबैनो आं बिनि अन्थाइ खाम्फा गायसनफैगोन। सुजित नार्जारि अडिट'रियाम जोङो मोनसे भेरगावआव मोनसे होदोंमोन, दा बेखौ मोननै होबाय, मोनसे डिमाकुसि साइडआव होनाय जाबाय। दा बेबायदिनो गोबां आसनिफोरखौ भेरगावआव हरनाय जादों। भेरगाव कलेजखौ जोङो माखासे स्पेसियेल एटेनसन होनाय जादों। बेबायदि गोबां आसनिफोरखौ अलरेडि भेरगावआव हरनाय जादों आरो भेरगाव ओनसोला जोंनि प्रायरिटि आरो ओंखायनो भेरगाव ओनसोलनि जौगानायखौ नैबे 5 बोसोराव जेसेबां हायो आरोबाव फैगौ 3 बोसोराव बिनि लामा सामा, गामिनि जेंना, थानसालि लुनाय मानाय बेखौ जों फोजोबगोन, बेखौ थांखि लादों। मोनसे समनि एमसिएलए जि सिएम सोंदों, बिथाङा नोंथांनि सायाव माखासे गोबां अजद लाबोदों दि बिथाङा बुंनाय बायदिब्ला नोंथाङा फरायसा आफादनि बिबानगिरि थानाय टाइमाव गोबां दाङाबाजिया जादोंमोन होननानै, नाथाय दिनै नोंथाङा दिनै सिफ जानायखाय बे दाङाबाजिया गैयामोन। सामसुन्दिया बबे मुलुगाव थायो आं मिथिया। जुदि नैबे मुलुगावनो सामसुन्दिया दङब्ला बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाङामोन। राजखान्थियाव थानायखाय आंखौ बखिनानै गांनैसो भट बारा मोनगोन होननानै बेखौ बुंदों। बिनि बादै आंनि जिउखौ नोंथांमोनानो मिथिगौ, बयबो मिथिगौ आं मा दाङाबाजि खालामदों, मा खालामाखै। दा बिथांमोना सानो आरो आंनो एसे नंखाय बाथ्रा बुंना आंनि सायाव दाय जाबसिननानै कार्टुन बानायनानै भटआ गांनैसो बारिगोन। बेबायदि बारिबाथ' मोजां बिथांमोननिया, खिन्थु आंथ' इसोरनि सायावसो फोथायो। आङो रायजो राजा सुबुं माहारिनि सायाव फोथायो आरो इसोरनि सायाव फोथायो। सोरबाया नंखाय बाथ्रा बुंनायफोरा आंनियाव नाङाबो, आं खोमाबो होआ, मेगनबो होआ। आङो जि लामायाव थाबायलांदो बिथिंनो आं थाबायलांबाय थागोन। नोंथांनि सायाव गोबां अजद लाबोग्रा बिक्रम दैमारियानो नैबे बियाबाव गेलेनाय, आङो कंग्रेचुलेसन होदो बिक्रम दैमारि बिथांखौ। अजद लाबोनाया बिक्रम दैमारि बिथाङाबो लाबोयो, खिन्थु बिथांनि अजदफ्रा जेबो जुक्ति गैया। जुक्ति थानाय अजदबा आं फिननाय होगौमोन, जेबो जुक्ति गैया। गतिके बिक्रम दैमारि बिथाङाबो राजखान्थियाव गोसो दङ, बेबायदिथ' गोबां मानसि थायो। खिन्थु फायजेननायनिफ्राय मा खालामखो? थांनाय खनसेयाव चिराङाव इलेक्सन केम्पिंआव आं ससियेल मिडियायावसो नुदों जे प्रमद बर'आ थाखा होनो नाङाखै सोंहैदो, फिथा दखानिया बुंदो जे थाखा होदो होननानै। दा बेबायदि सौग्रावनाया बिथांमोना गोबां जागोन। दाख्लै बावै गावनि दोलोनि मानसिजोंनो भिडिअ दोखो दोखो रायजानाय मोनसे ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। दा बेफोरबायदि माखासे सर्ट सिन्ताजों राजखान्थि खालामनो फैबा जानाय नङा। जोंनि हारिखौ बड'फानि सिमांजों, जोंनि दैदेनगिरिफोरनि सिमांजों मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जों मोनसे गोलाव समनि थांखि लानानै आवगायलांनांगोन। बेबायदि लामा थाबायनाय समाव बिक्रम दैमारि हाजार फैगोन, हाजार थांगोन। फेक्टराथ' नों गेलेबाबो फेक्टर, मानोना नोंजोंबो न'नि मानसिया दङ, आदा आगै आमाइ आनै बयबो दङ। नों गेलेबाबो, बि गेलेबाबो, हरेन गेलेबाबो, नरेन गेलेबाबो बयबो फेक्टर। गांसे भट लांबाबो फेक्टर। दा नंखायनो बेखौ आं फेक्टर नङा होननानै बुङा, नाथाय ओरैबायदि गिनांगौ फेक्टर नङा जायनि थाखाय आं गिनांगौ, उन्दुलाङा जागोन, गोजांगोन, नङा होमबा? बेबायदि फेक्टर नङा। दावबायसा बर'आनो बेयाव देरहानायनि रोखा सावरायगोन, बेखौ दोलोआ थांखि लागोन सोर केन्डिडेट जागोन जाया। आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा मोनसे बाथ्राखौ दाखालि एसे बुंदों जे बिटिसिआव सिपखौ लानानैनो गाव गावनि गेजेराव मोनसे गोनो गोथो सोलिबाय थादों। बिटिसिआव सिपआ सोर जागोन इउपिपिएलनि बिथांमोननि गेजेराव जादों खोमा, जोंनियावथ' गैया। जोंनियावथ' रावबोआनो गैया। आंखौ जुदि सोरबा जोंनि दोलोनिया बुङोबा आं सिप जागोन, आं बिनोनो होगोन। आंथ' आरो इखो आंनि बिमा बिफानि सम्पतिबो नङा, आंनो सरकाराबो लिरना होआखै, बर' आइ आफा रायजो राजायाबो लिरना होआखै जे नों थैजासिम सिप जा। बेखौ गोदानै बुंनांगौ मा दङ? जोंनि दोलोआ थांखि लागोन,
गाबोन जाय जानो गोसो बेनो जागोन, जाय मोजां जाय फिट बेनो जागोन, बेखौ लाना साननांगौ गैया। बड'लेण्डनि रायजो राजाया जे 30-40 बोसोर खस्थ' मोनबाय, बेवहाय जे मानसि थैबाय, बेवहाय जे जोंनि आइजोफ्रा खस्थ' मोनबाय, हारि माहारिनि दांगा जाबाय, बेखौ बोरै फोजोबगोन बिनि सायावसो बाथ्रा बुंनांगोन। बेखौ बोरैहाय फोजोबगोन? दिनै जे जों बोसोरब्रै खावसे मोजां लाखिबाय, इयुनाव बोरै मोजां लांगोन बेखौसो बिथांमोना बयबो बुंनांगोन। बेयो सिबा सोर जागोन बेलाय मा गिदिर बाथ्रा? सानसे जिरायबाय, दोलोनि गेजेराव सावरायबाय, आमखाया सिब जागोन, बेनो जाबाय।